खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै जनाय मिसिं ख्रिस्टि भवनाव सानसेनि हाबाफारिजों खुंगा ब्रैथि नै बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जनाय दखरा इउबिपिअनि आफादगिरि लहितगोरा बसुमतारी बिथाङा आरो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि उसित बसुमतारी बिथाङा। बेनि उनावनो जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बिलाराम मोसाहारि बिथांनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव जनाय हालामनि बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि गामि दैदेनगिरि आरो थान्दैफोरनि नुजाथिनायाव मोनसे थान्दै मेलनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव 2 बोसोरनि थाखाय उजित बसुमतारी बिथांखौ आफादगिरि आरो मिथिंगा बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि हरेन ब्रह्मखौ सोलोंथाइ नेहाथारि अमर सिंह खाख्लारिखौ बुंथिगिरि होनानै गोदान बिबान दानाय जायो। थान्दै मेल जोबनायनि उनावनो गोजाम आफादनि आफादगिरि लहितगोरा बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो BKWSनि OST सुक्रेश्वर गयारी बिथाङा। मेलावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै धेमाजि जिल्ला UBPनि आफादगिरि राथिराम बसुमतारी बिथाङाबो बाहागो लानानै दैदेनगिरि आरो गामि दैदेनगिरि बिथांमोननि सायाव मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा ब्रैथि 2 बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारी, XNDB मिरुनि सोद्रोमा खसेन्द्रजित बसुमतारी, धेमाजि जिल्ला बारग' NDB आफादनि गाहाय नेहाथारि भद्रेश्वर बसुमतारी, जनायगुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी, दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि फुलेश्वरी दैमारी, मिरु UBPनि हारिमु नेहाथारि निर्मल ब्रह्म, जनाय दखरा एबसुनि आफादगिरि सत्यजित बसुमतारी, जनाय दखरा बारग' NDB आफादनि आफादगिरि रत्नेश्वर बसुमतारी, जनाय दखरा आइजो अनसाइ आफादनि आफादगिरि सोमश्री मोसाहारि आरो दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहैयो। दिनै जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मा बे ब्रैथि 2 बोसोरारि जथुम्मायाव दिनै डेलिगेट जिहेतु सेसन फुंनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन आरो मुंख्लंफोरनि मुङै जि बिबार बावनाय हाबाफारि दंमोन बे बिबार बावनाय गासैबो हाबाफारिया फारि फारि जाखांनानै थांनायनि उनाव दिनै डेलिगेट सेसना जायो। बे डेलिगेट सेसननि गेजेरजों दिनै जनाय हालामनि रायजो राजाफ्रा गासै जोंनि माहारियारि आफादफ्रा बेवहाय बाहागो लानायनि गेजेरजों दिनै आफादगिरि नेहाथारि बेवहाय सायख'नानै लादों आरो जोखोब धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोङो बे समाव जि गोदानै मोननाय जि आफादगिरि नेहाथारि जों बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना आफादनि माखासे बिबानाव दङ बिथांमोनखौबो जोङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो ओनसोलनि आरो जोंनि जायगायाव थानाय माखासे जोंनि जातीय दल संगठनफोरजों जाहाथे ज' ज'यैनो जों आखाइ हमलानानै खामानि मावलांनो हायो जों बेखौ नोजोर बोदों आरो बेनि गेजेरजों जोङो खावलायगोन जे जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे जिहेतु गावहानो मोनसे संबिधान दङ बे संबिधानखौ दहाय लानानै जोङो दिनै मोनफ्रोमबो दखरा आफादाव जे जिल्ला आफाद हिसाबै जोङो बिथोन होदों बिथांमोनखौ जोङो खोन्दो आफाद दानो खोन्दो आफाद दानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जे जोङो गामि ओनसोलाव बा जोंनि ओनसोलफ्राव जे माखासे समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जोङो थाबैनो दखरा आफादजों जिल्ला आफादजों थाबैनो मिथिलायनो थाखाय आरो बे दखरा आफादनि जि दखरा आफादनि सिङाव थानाय जे गामि खोन्दो बै गामि खोन्दो आफादा रायजोजों थाफानानै गोरोबलायनानै खामानि मावनो थाखाय जोङो दखरा आफादखौ जों खोन्दो आफाद दानोबो जों खावलायनाय जादों आरो बेजों लोगोसे दिनै नैबे मोनसे खोथाखौ जोङो बुंनांगोन जे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि माहारियारि आफादफ्रा जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव आरो जोङो ज' ज'यैनो आखाइ हमलायनानै जिहेतु खामानि मावबोबाय थादों दा बे हिसाबै जोङो आखाइ हमलायनानै खामानि मावलांगोननि जोंहा मिजिङाबो दङ नाथायबा जोङो दिनै खोनानो मोनदों मिथिनो मोनदों जे जोंनि मोनसे समनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि नेहाथारि आरो दानिया जोंनि मोनसे समनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि चेयारमेन गाम्बारु मोसाहारि बिथाङा जे गोदान मोनसे पार्टि दानानै जे जोंनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरनायखौ जोङो नुदों दा बेनिखायनो जोङो बिथांखौ खावलायगोन जे नोंथाङा जोंनि गेजेराव हाबनानै बा जोङो जाबायदि सान्थियै दङ दा जोङो जाबायदि खौसेयै दङ बै खौसेयै थानायखौ सिफायनो थाखाय नोंथाङा गोदान राजनिति मोनसे हान्जा दानायखौ जोङो बारा साबजानाय मोनाखै आरो बेखौ आफाद दानाया बा मोनसे राजखान्थि हान्जा दानाया गोरलै खोथा नङा नाथाय बेखौ फोथांनानै लाखिगोना बेयो बिराद गिदिर मोनसे समस्या बेनिखायनो जों खावलायगोन नोंथाङा जाहाथे नोंथांखौ जोङो बुंगोन जाहाथे जोंनि गेजेराव फैनानै जोंनि जि खौसेथिखौ जाहाथे बिनस्थ' खालामा जों बेखौ बे नैबे चेनेलनि गेजेरजों जोङो नोंथांखौ बे समाव खावलायगोन।